खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। लखिमपुराव गिख्रंथाव जाब्रबथायजों सानै सुबुंनि जिउ खहा। जुनमनि राभानि जाब्रबथायखौ लानानै सिआइडिआ हयबारगाव थानानि असि आबायज्योति राभाखौ जेरा खालामदों। नगाव पुलिसआ सा 148 कन्स्टेबलखौ सोलाय-सोल' खालामबाय। डिमाकुसियाव आसाम एनआरएल फुटबल एकाडेमिनि फुटबल गेलेगिरि सायख'नाय बादा। बर' बिजों फरायनानै गिबिसिन मेट्रिक पास जानाय चिरांनि सा 12 गेदेमानो बर' रेबग्रा जथुमा मान बावदों। फैगौ 21 मेआव दुलाराय आसाम ट्राइबेल कनफेडारेशननि जर'खा सावराय जथुम। आबुं 60 बोसोर जानाय बर' बिजोंखौ सोरबा फोजोबस्रांनो नागिरदोंब्ला एबसु बर' थुनलाइ आफादा ओरैनो नायनानै थानाय नङा बुंदों दिपेन बर'। बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादा बर' बिजों सान फालिदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। काछार जिल्लानि लखिमपुराव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। बे जाब्रबथायाव सानै सुबुङा जाथायसालियावनो जिउ गोमादों। जुजां हाजोनि साखाथियाव 34 नं हादरारि राजा लामायाव जादों बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला काछारनि लखिमपुराव गंसे ट्राक आरो हान्थियारिफोर रोगानाय गंसे टेम्पुनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायदों। बे गिख्रंथाव जाब्रबथायाव टेम्पुनि सानै हान्थियारिया जाथायसालियावनो जिउ गोमायो। बेनिनो सासेया आइजो। रिपर्ट बायदिब्ला जाब्रबथायाव जिउ गोमानाय आइजोखौ बिजुली बर्मन आरो गुबुन सासे सुबुंखौ अमित राजबंशी होननानै सिनायथिनो हादों। बबेखानि बे लामा जाब्रबथायाव गुबुन सानै सुबुङाबो गोब्राब जोखोम जादों होननानै सुलुङाव फोरमायदों। जोखोम जानाय सानै हान्थियारिया जेरिकाट थानानि बेन्दोंआव थानाय लखिनगरनि होननानै सिनायथिदों। ओरैहाय बे जाब्रबथाय जानाय लोगो लोगो जायगानि सुबुंफोरनि मददाव जोखोम जानाय सानैखौबो बोखांनानै सिलचर मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव दैथायहरनाय जायो। एसआइ जुनमनि राभाया लामा जाब्रबथायाव जिउ गोमानाय जाथायनि सायाव सिआइडिनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। जुनमनि राभाया जाब्रबथायाव जिउ गोमानाय जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ डिजिपि जिपि सिंहआ सिआइडिनो होनायनि उनावनो सिआइडिनि टीमा जाथायसालियाव थांनानै नायबिजिरनो जागायदों। मिथिनो हानाय बायदिब्ला जुनमनि राभानि केसखौ बिथा खालामनानै सिआइडिआ दिनै हयबरगाव थानानि असि आबायज्योति राभाखौ जेरा खालामदों। नगाव पुलिस गेस्ट हाउसआव दिनै सिआइडिआ आबायज्योति राभाखौ जेरा खालामदों। मख'नो गोनांदि जुनमनि राभाया हरखाब जाब्रबथायाव जिउ गोमानायनि उनाव बिमाया हयबरगाव थानानि असि आबायज्योति राभा आरो नगाव सदर थानानि असि मनज राजबंशीनि हेंथायै अजद होदोंमोन आरो माखासे रहस्यखौ सोराङाव लाबोदोंमोन। बबेखानि हरखाब गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जाखालि हराव जुनमनिया आबायज्योतिजों लोगोसे थांनाय बाथ्राखौ फनाव खिन्थाहरदोंमोन होननानै जुनमनिनि बिमाया खौरां बिजोङाव फोरमायदों। रायजोनाङै सोमावग्लुंनाय एसआइ जुनमनि राभाया हरखाब लामा जाब्रबथायाव जिउ गोमानायनि उनाव नगाव पुलिसआ माखासे सोलाय-सोल' खालामदों। एसपि लीना दलेनि बिथोन बायदियै बे सोलाय-सोल'खौ खालामनाय जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला एसआइ जुनमनि राभाया जाब्रबथायाव जिउ गोमानाया गोख्रों दान्थे-बिदान्थे आरो रहस्यआव हाबसोनाय समावनो एसपि लीना दलेनि बिथोन बायदियै सा 148 कन्स्टेबलफोरखौ सोलाय-सोल' खालामनाय जादों। आसाम पुलिस आयेन 2008 नि 46 नं दफानि गोहो बायदियै सा 148 पुलिस कन्स्टेबलफोरखौ जिल्लानि सिङावनो सोलाय-सोल' खालामनाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय 17 मेखालि लीना दलेया जारि खालामनाय बिथोनलाइयाबो ससियेल मिडिया आरो खौरां बिजोङाव फोसावजागासिनो दङ। नोजोरथावनादि जुनमनि राभाया लामा जाब्रबथायाव जिउ गोमानायनि उनाव नगाव पुलिसनि गेजेराव बेबायदि सोलाय-सोल' खालामनाया गोनांथार इसारा होदों होननानै माखासे थाखोआव सावरायदों। डिमाकुसियाव आसाम एनआरएल फुटबल एकाडेमिनि फुटबल गेलेगिरि सायख'नाय बादा खुंदों। अदालगुरि जिल्लानि डिमाकुसि गेलेमु आफादनि बानजायनायाव आसाम एनआरएल फुटबल एकाडेमिनि जोलुर गेलेगिरि बादा खुंनानै गेलेगिरि सायख'दों। बेवहाय मोनथाम केटेगरि गेलेगिरिफोर सायख'दों। बे मोनथाम केटेगरियानो जादों आन्डार 15, आन्डार 17 आरो आन्डार 19।
आसाम एनआरएल फुटबल एकाडेमिनि सायख'गिरि चिन्मय बरा आरो डिमाकुसि गेलेमु आफादनि गाहाय नेहाथारि दीपक बर'मोननि बाहागो लानायाव आरो नोजोर होनायाव फुटबल गेलेगिरिफोरखौ सायख'नाय जादों। खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिनाय बायदिब्ला डिमाकुसिनि दाउला गेलेग्रा फोथाराव फुटबल गेलेगिरि सायख'नाय बादायनायाव खमैबो 500 गेलेगिरिया बाहागो लाफैदों। क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि, गुवाहाटी, सनितपुर आरो गोबां जिल्लानिफ्राय गेलेगिरिया बाहागो लाफैदों। 1972 मायथाइयाव बर' बिजों फरायनानै गिबिसिन मेट्रिक पास जानाय चिरांनि गासै सा 12 गेदेमानो दिनै 18 मे बर' बिजों सानखौ लोब्बा लाखिनानै चिरां जिल्लानि सदर काजलगावआव बर' रेबग्रा जथुमा गाहाय मावख'नि नब्लाङाव मान बावदों। चिरां जिल्लानि गिबिसिन बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक पास जाजेननाय सा 12 मान बावजानाय गेदेमामोननि मुङा फारियै रमेश चन्द्र बसुमतारी, अबिनाश बसुमतारी, चन्दीचरण बसुमतारी, महेश चन्द्र बसुमतारी, परमेश्वर ब्रह्म, पुष्पनाथ ब्रह्म, फानसि ब्रह्म, सुकुर सिंह बसुमतारी, भवेन नार्जारी, विष्णुराम बसुमतारी, रमेला ब्रह्म इस्लारि आरो बेनु दैमारी। मख'नो गोनांदि बर' बिजोंखौ बै समाव बर' थुनलाइ आफादनि नाजानायाव 1963 मायथाइनि 18 मेयाव जागायजेनदोंमोन आरो क'क्राझार जिल्लानि दतमा ब्लक आरो चिरांनि सिडली ब्लकआव जागायजेनहोनानै 1976 मायथाइयाव बर' बिजोंजों गिबिसिन मेट्रिक आनजाद उथ्रिसारहोनो हादोंमोन। बे हाबाफारिखौ चिरां जिल्ला बर' रेबग्रा जथुमा बानजायदोंमोन। बर' रेबग्रा जथुमनि गागि आफादगिरि राजेन बसुमतारीनि मासि दैदेननाय बे हाबाफारियाव सावरायमेलबो खुंनाय जायो। बे सावरायमेलाव डक्टर दिननाथ बसुमतारी, राखाव बसुमतारी, लोगोसेनो फुंखा सुबुं महरै डक्टर रनेन्द्र चन्द्र मुसाहारि आरो मतीन्द्र दैमारिया बाहागो लायो। बे हाबाफारियाव डक्टर सुबुंसा मुसाहारि, डक्टर गोमोथाव बसुमतारी, डक्टर निजोमगोरा ब्रह्म, बंस'नि आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारी, बर' सिनियर सिटिजेन फरामनि लोगो नेहाथारि सिनेन बसुमतारी आरो गोबां बर' रेबग्रा जथुमनि मावथिफोरा बाहागो लादोंमोन। कामरुप मेट्र' जिल्लानि सनापुराव थानाय जगदलनि खरसिया नब्लाङाव सानसेनि हाबाफारिजों आसामनि थागिरि ट्राइबेल माहारिनि सोलिबाय थानाय सोबख'जानाय जेंनाखौ लानानै गोथौयै सावरायनो थाखाय मोनसे सावरायमेल हाबाफारि लादों। बे सावरायमेलाव आसामनि गासैबो गोग्लैसोनाय ट्राइबेल हारि जेरै बर', राभा, गार', सनवाल, टिवा, मिसिं, लालुं, कार्बि, डिमासा, हाजं बायदि बायदि हारिफोरा आथिखालाव गोबां जेंनाजों सोलिबोगासिनो दङ। दिनै ट्राइबेल हारिया आसामाव हानि फिसा जानानैब्लाबो गोबां जायगायावनो सोरखारनि बुलडोजारजों नाख्रेबजागासिनो दङ। आथिखालाव आसाम सोरखारा रानि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ डि-रिजार्भ खालामनानै गुवाहाटी मेट्र'जों दाजाबफानाया ट्राइबेलफोरनि थाखाय जोबोद खहा गोनां जादों। बे सावरायमेलाव सिगांनि दाजानाय दुलाराय आसाम ट्राइबेल कनफेडारेशनखौ गोख्रोंसिन खालामबावनो थाखाय माखासे दालाय आफादफोरखौ दाफामबावगोन होननानै फोरमायथिदों दुलाराय आसाम ट्राइबेल कनफेडारेशननि आफादगिरि मुक्ति लालुं आरो गाहाय नेहाथारि मानिक रंहांमोना मिथिहोदों आरो लोगोसे बयखौबो बाहागो लानो हांख्रायहरदों। 18 मे बर' बिजों सानखौ देग्लाय एबसु आरो बर' थुनलाइ आफादा जथायै आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव खुंफुंदों। बेबायदिनो उदालगुरि जिल्ला एबसु, भेरगाव आरो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादा जथायै उदालगुरि टाउनाव थानाय बिष्णु राभा कृष्टि संघ बर' बिजों सानखौ फालिदों। बेवहाय गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि मुस्रि दिपेन बर' आरो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि नीलकान्त गयारिया। गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लानानै एबसुनि मानाव गेदेर आफादगिरि मुस्रि दिपेन बर'आ बर' बिजोंनि जोनोम, आथिखालनि थासारि आरो इयुनखौ नोजोर बोनानै गुवारै बिबुंथि लाखिनानै आबुं 60 बोसोर जानाय बर' बिजोंखौ सोरबा फोजोबस्रांनो नागिरदोंब्ला एबसु बर' थुनलाइ आफादा ओरैनो नायनानै थानाय नङा होननानै गासैबो थाखोनि बर'फोरनो बर' बिजोंखौ अनसायनांगौ होननानै गावनि बिबुंथियाव दाजाबदेरनानै बुंबावो। चिरां जिल्ला एबसुआबो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादजों जथायै काजलगावआव थानाय चिरां जिल्ला एबसुनि गाहाय मावख'आव फालिदों। बेयावनो गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया। क'क्राझार जिल्ला एबसु आरो बर' थुनलाइ आफादाबो दिनै बर' बिजों सानखौ नायगाव जनप्रिय गोजौ फरायसालियाव खुंफुङो। बे गोथार सानजोंनो लोब्बा लाखिनानै बर' बिजों, बेनि आथिखाल आरो इयुन आयदाखौ लानानै खुंनाय सावरायमेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि मानाव गेदेर आफादगिरि डक्टर सुरत नार्जारिया।
बे मेलावनो फुंखा सुबुं महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी आरो क'क्राझार हिनजावसा गोजौ फरायसालिनि गोरायुं डक्टर आदाराम बसुमतारिया। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादजों जथायै बागानपारानि बागानपारा बाथौसालि नयुङाव फालिदों। जथाय खुंनाय बे हाबाफारियावनो जर'खा बुंथिगिरि महरै बाहागो लायो मिरु एबसुनि लोगो आफादगिरि रोमदोन बसुमतारिया। दिनै 18 मे थामहिनबा बर' बिजों गायसन सान। बे सानखौ आसामनि दाब दाब जायगायाव फालिनाय बायदिनो बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जथायै बागानपारा गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव बागानपारायाव सानसेनि बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों फालिनायखौ नुनो मोनो। बे फालिनाय साननि हाबाफारि बायदियै फुंनि 9 रिंगायाव बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो बिन'द चन्द्र स्वर्गियारिया। 10 रिंगायाव मुंख्लं खाम्फायाव मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि जेब्रा खुंगुर उजिरा। हाबाफारि बायदियै फुंनि 11 रिंगायाव बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिन'द चन्द्र स्वर्गियारिनि मेल सामलायनायाव गेवलां मेलखौ जागायो। बे गेवलां मेलाव मेल बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो बिटिसि आयेन आफादनि बुंथिगिरि खाथिराम बर'आ। गाहाय आलासि महरै बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि उपेन्द्र देउरिया। जुनिया आलासि महरै बाहागो लायो बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि रोमदोन बसुमतारिया। माननि आलासि महरै बाहागो लायो राजेन खाख्लारि, दीपक कुमार बसुमतारी, शरद चन्द्र रामसियारि, रमेश रामसियारि बिथांमोना। लोगोसे बे हाबाफारियाव बागानपारा ओनसोलनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि आरो गोजौ फरायसालिनि फरायसुला फरायसुलिफोरनि बाहागो लानायखौबो नुनो मोनो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।